साखाथियाव थानाय रायजो राजाफोरा रैखा खालामनो नागारै सावथुनफोर नायनाय बायदिसो नायबाय थादों। माबोरै सासे सुबुङा सानै उन्दै गथ'फोरखौ माबायदि जोदों, माबायदि बुदों आरो सोबादों? गथ' सानैया माबाफोर गोरोन्थि मावदोंब्लाबो बेखौ बुजायनाया सासे गेदेर मानसिनि धोरोम। थारैनो नंगौ, बे जाथाया दिखियाजुलि सोहोरनि गेजेराव जादोंमोन। नाय माबोरै बे सुबुङा सानै उन्दै गथ'फोरनि सायाव साहस दिन्थिदों। नाथाय बेबादि जाथायाव मा खालामनांगौमोन? बैसोर सानै उन्दै गथ'फोरखौ सासे पुलिसआ गथ' सानैखौ बासायनो हारसिं नाजागासिनो दं। नाथाय साखाथियाव गसंनानै थानाय रायजो राजाफ्रा माबाफोर सावथुन नायनाय बायदिसो नायगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। उन्दै गथ' सानैया मानसि नङामोन नामा? जुनारफोर बायदि बुंनायखौ माबोरै साखाथियाव थानाय रायजो राजाफ्रा माबोरै रैखा खालामनो नागारै नायनाल' थाबाय थाखो? ना बैसोर साखाथियाव थानाय रायजो राजाफ्रा मानसि नङामोन? नांगौ रोखोमनि बिगोमा गैयैयाव सासे गथ'आ गोरोन्थियाव थांनाया सरासनस्रा। बे बेलायाव सोरनि बिबान? सोरखारखौल' दायनिगिरि दाखालाम। समाजारि सुबुं महरै बे बाथ्राखौ सान्थिजों सोर एसेबां सांग्रां आरो मा बिबान गोनां दं? মোবাইল দিবিতে নাই বিয়া ঘৰত ভাত চাত খাই যায় কাপোৰ চাপোৰ মই জুই লগাই দিম বুলি ভাবিছো। মই ল'ৰা ছোৱালী মোৰ ল'ৰা ছোৱালী যাবা দেখাই দিম কিনি পোৱা নাই মোক। আরে মোৰ মোবাইল मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।